लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैदों आब' समायना बसुमतारीनि। आब' समायना बसुमतारीया बे भिडिअनि गेजेरजों मा बुंदों जों मिथिना लानि। खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो। आंखौ नोंसोर बयबो बिराद गाज्रि नोजोरजों नायबाय, बिराद गाज्रि सानबाय नोंसोर आंखौ। एथ' साननायनि सिगां नोंसोर खनसेथ' आंनाव सोंनानै नाय। रावबो आंखौ सोंनानै नायफेराखै, रावबो बुङाखै आंखौ बे नंगौ ना नङा। ओरैनो माने मोनथिया गारा नोंसोरो जानला मोनला शेयार खालामलाजोब्बाय, ट्रु ना फेक। जेबो सोङाखै नोंसोर आंनाव, बुङाखैबो। ओरैबायदि शेयार खालामदों, आयौ एथ' गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरनानै, एथ' गाज्रि गाज्रि बुंनानै, एथ' गाज्रि गाज्रि नाम लानानै आंनि फट'सफोरखौ भाइरेल खालामगासिनो दं। नोंसोर आंखौ गावनि बर' मानसि होननानै एसेबाबो सापर्टथ' खालामनो हायोना। मानो बिदि खालामो? आं बिराद दुखु मोनदों। नोंसोर उल्था गाज्रि गाज्रिसो लिरदों। बिदि भिडिअ होगोन, बिदि फट' होगोन नामा? आंनि साक्सेसखौ नुनानैनो मानसिफ्रा जा जेलास जायो मिथिगौ ना। आं जेबो साक्सेस जायाखै हा। मानो बिदि साननांगौ? मानो बिदि जेलास जानांगौ? गावनि फेमिलि सानना लानांगौ ना गावबागाव बर' मानसिसोना? गावबागाव बर' मानसिजोंनो गावबागावजोंनो बिदिनो शेयार खालामलायबाय थायो, गावबागाव बदनाम खालामलायबाय थायो। आं बेखौ बिराद दुखु मोनदों। देनां नोंसोरनि बिनानावफोरनिबो भिडिअ बानायना होगोन, बिदिनो एडिट खालामना होगोन, बिब'फोरनिबो एडिट खालामना होगोन। होमबा नोंसोर शेयार खालामबाय थागोन नामा? नोंसोरदि सापर्ट खालामनांगौ ना, जादोंना मानसिफ्रा। बिराद दुखु मोनदों आरो। आं साक्सेस जानाङामोन लाइफआवहाय। आं साक्सेस जानायखायनो मानसिफ्रा आंखौ डाउन खालामनो नागिरदों, बेनो आंनि भुल। ओंखायनो आंखौ मानसिफ्रा एथ'ग्राब आं साक्सेस जाखानाय ना। होबाय दा पुलिसा मा पानिशमेन्ट होयो क्रिमिनेलखौहाय। आं बेखौनो हास्थायोदि नोंसोरबो आंजों सापर्ट हो। आरो जाय आंनि भिडिअसफोरखौ फट'सफोरखौहाय, भिडिअथ' गैया आंना, खिन्थु भिडिअसखौबो आंनि होननानै माने शेयार खालामगासिनो दं, आंनि भिडिअ होननानै। खिन्थु भिडिअआथ' एकदम आंनि शेयारा गैथारा, जेबो गैया आंनि। ओमफ्राय फट'आव खिन्थु आंनि शेयारा एड खालामना होदों। शेयारा एड खालामदों, बडि एड खालामदों, आं मिथिया माखौ एड खालामना होदों। खिन्थु जायखिया आंजों बिदि खालामदों, बिराद गिदिर पानिशमेन्ट होनोसै। आंखौ मालाबाबो नागारा। आंनि लाइफजों गेलेदों बियो, आंनि हल लाइफखौ बरबाद खालामना होबाय बियो। जाय आंनि फेक फट'स बानायदों ना, बेखौ खिन्थु नागिरनायाव नोंसोर आंखौ हेल्प खालामनांगोन। प्लिज, जाय ग्रुपनिफ्राय आंनि फट'सफ्रा फैदों, बिनि एडमिननि नेम ओमफ्राय बिनि नाम्बारखौ आंनो प्लिज शेयार खालामहर। अननानै आं बिनानाव सानोबा, बिब' सानोबा।